आं डाइरेक्ट होनगोन मानसिखौ टुरिजम लोगोफोर बे मोनाबिलि समाव आंनि फेस इउट्यूब नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय गोसो गोरबोजों लोगोफोर बिबयसा टुरिजमनि बिसयै मा बुंलांदों खोनासंदो लोगोफोर जोबोद पइन्ट गोनां खोथा बुंदों आरोना बेयो जोंनि बड'लेण्डआव मा दं मा गैया बिनि बिसयै अब्ला नायलां लोगोफोर भिडिअखौ बिबयसनि चलो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसोरनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा खेयाल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा खेयाल लानांगो आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन बे मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनियाव खेयाल लाथारनांगौ जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन बे खरसखौ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनियाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखण्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखौ बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार लिङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव थ' देट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदो मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरोना एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों इखौनो मा थिक मोजां स्टाइलाव देखायनो हायो देखायनानै जोङो बाहारनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो थ' हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो मोनसे टुरिजमनि बानायनानै हो टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो जेबो बाहाया थ' बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दे बुंनायानो इरकम आरो खोथाफोरा दा जोङो बुजियो जोङो मोनथियो खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा जोङो मासे सिटिसो जों माने एम्फौ मोस्रोमसो जोंनि बाथ्राखौ सोर लागोन सोर बनायगोन जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन जोङो सैमा सोंनाय रखम बौ सोङैबाय थानायसो बेकार सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन जोंनि बाथ्रा बुंनाय बिदिसो नङा थ' टुरिजम डिपार्टमेन्ट जोङो माबि नांगौ आंनिबाथ' बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थायो आंना दा रागा जोंबा माखौबा होनलांलायलांगोन नंगौ बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया जोङो बर' हारि एदावलायबाय थाबा इनि हिस्ट'खौ थुनलायलायबाय थाबा एख' लाब गैया जोङो डेभेलप लाबोनो हानांगोन बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन आरो जितियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन इतियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन जोंनि बड' कालचारखौ नायनो लुबैगोन जोंनि गासै थासारिखौ मिन्थिनो लुबैगोन देट्स वाइ जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिजमखौ लाबोनो हानांगौ जोंनि हारि जोंनि जातिखौ जोङो देखायनो हानांगौ सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेज भिडिअ बानायनायखौ बुंनो हागौ हिन्दी बर'